बिटिआर रायजोनि राजनीतिनि लिडार नोंथांमोना बै खनानि गादियाव जिरायगासिनो सोरनि थाखाय जिरायखो 17 बोसोरल' हाबदोंमोन आरो बे लेखा फरायनायनिफ्राय शिलंनिफ्राय फैनानै गावथारजादों गावथारखांनानै आंबो बिदिनो सिगांनि समाव फनफोरबो गैयामोन बिदिनो 2 मासनि उनावसो खबर मोनदों आं बेखौ थैबाय होननानै फिसाखौ गोथैखौबो मोनाखै जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव थैनि बेसेनजों दिनै बिथांमोना रायजो खुंबोबाय सरखार दाबोबाय बे समावहाय जोंनि बे प्रमद बर' सारा बानासुर फोथारावहाय जेब्ला मिटिं खुंदोंमोन जोंनि मार्टियार्स नखरफोरखौहाय बियो लेंहरनानैहाय गांसे आर'नाइजों जोंखौ मान बावदोंमोन नोंथांमोनखौ जोङो बारे खावलायनाय जायो नोंथांमोना जाहाथे बै 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो जुदि होआबा नोंथांमोनखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो शिक्षा होगोन इउपिपिएलनि अफिसाव एबसुआबो मोनगोन एबसुनि आन्दलनाव थैनायाबो मोनगोन आरो एनडिपिआव थैनायाबो मोनगोन ना गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन बिथां प्रमद सारा जोंनि जिखिनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बै समनिफ्रायनो आबसु आरो बेल्टि आरो एनडिपि गासैबो बेयाव दंजोबोलाय बेयाव गासैबो मुख्लं जानायलाय बा मुख्लं नखरनो जिखिनि 5 लाख अनसुंथाइ होगोन होननानै जोंहा फोसावदोंमोन जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद सारा दा फोसावनायाव बेखिनि 5 लाख एक्सट्राखौ जोंनि मुख्लं नखरा मोननो थाङाखै दा मोननो थाङै हिसाबै जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ फोरमायगोन जे जोंनि मुख्लंफोरनो एक्सट्राखौ थाबैनो होयोब्ला बे 5 लाखखौ थाबैनो होयोब्ला जों मुख्लं नखरा गोजोननाय मोनगौमोन दा खोनानो मोनदों जोङो ग्रुप वाइसआवसो 5 लाखखौ होगोन होननानै दा बेखौ ग्रुप वाइस होआलागासिनो जोङो जोंनि जिखिनि मुख्लं दङ बेफोरखौ गासैखौबो बिनि एसे मिलायलायनानै 5 लाखखौ होयोमोनब्ला जों मुख्लं नखरा गोजोननाय मोनगौमोन दा बेबायदि ग्रुप वाइस होयोब्ला बोरै जानांगौ बेबायदिथ' जाथावना नङा अब्ला आबसु आरो बेल्टि बै मुभमेन्ट खालामनायखौ जोगारनाय बायदि जागोन होननानै जों सानो आरो दा बेबायदि खालामालागासिनो जेनेरेल हिसाबै जोंनि जिखिनि मुभमेन्टआव थैनाय बेखौ गोरोबलायना होयोब्ला जों गोजोननाय मोनगौमोन दा फैगोन समाव जोङो जोंनि दाबिखौ बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि गनायाब्ला बा सरकारा गनायाब्ला जोङो गुबुन राहाखौ लानाय जागोन जोंनि जिखिनि मुख्लं नखर जों आरो जोंनि जे एसोसिएसन मार्टियार एसोसिएसन जों बेवहाय सावरायखानाय जाबाय आरो जानजि खाफ्रानानै थाखाबाय जे जों फैगौ 2025 मायथाइयाव जोंनिफ्राय मोनब्रै डिस्ट्रिक्टआव 3 बिजाथि होगोन होननानै जोङो जानजि खाफ्राना थानाय जाबाय बोरायनि नामा फावथेन मोसाहारि आरो बियो गावनि ड्रेसखौ खुनानै बियो बाहेरायाव गावनि अफिसाव थांनो ओंखारनायावनो बिसोरो माइबारिथिं होसोलांनानै आंनि बोरायखौ गावथारदों दिनै आंनि बोराया थैनानै बेसे आलाय सिलाय आं गावनि उन्दै फिसाफोरखौ फेदेरदों फोलावदों गिदिर गोलाव खालामदों नाथाय नोंसोरबादि मिनिस्टार खालामनो हानाय आंहा केपासिटि गैया थेवबो सरकारा जोंबायदि मानसिखौ दासिमबो नायसनाखै थाखा होगोन फैसा होगोन होननानै जेरावबो मिथिं खुंनायाव जोंखौ लिंहरो नाथाय दिनैसिमबो जोंनो थाइसेबो रावबो होआखै अब्लाबो आंनि फिसाफ्रा जि एसे रोंदों सानसे समाव आंनि फिसायाबो मिनिस्टार जानानै नोंसोरखौ गाख्रेबफिननो हागोन नोंसोर दिनैसिमबो जोंखौ सिनायाखैना आङो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय 1989आव आसाम डिफिट 50-50 बिनायाव जोंनि नखरा मुंख्लं जादोंमोन खिन्थु दिनैयाव लागै जोङो बिटिसि सुक्ति जाबाय बेयावबो मोनासै हाग्रामा मैलारि सारनि दिनाव 17 बोसोर खाखन खालामनानै थांबाय बिथाङाबो होआसै आरो फैयै नैबे बिटिआर सुक्ति एकद जाबाय बेयावबो बिटिआर सुक्ति जानायाव प्रमद बर' सारा गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन मटङा स'आव कारज'खुसि माबा थानायाव मा होनो समाव जा प्रमद साराबो बुंदोंमोन जे
जोंखौ लिंहरलायनानै बेहाय गावनि इउपिपिएलनि अफिसाव एबसुआबो मोनगोन, एबसुनि आन्दलनाव थैनायाबो मोनगोन आरो एनडिपिआव थैनायाबो मोनगोन ना गावनि खुगादोनो बुंदोंमोन बिथां प्रमद सारा। दिनै खिन्थु जों नुनो मोनदों बे 5 लाख अनसुंथाइखौ जोंनो होनो गारनानै जों खोनानो मोन्दों 5 लाख अनसुंथाइखौ सोरनोबासो होगोन होननानै जों खोनानो मोन्दों। जा जों बहुद दुखु नांदों। बेनिखायनो जोङो दिनै जोंबो बाहाय एसे साखा फारा जादों। नोंथाङा जुदि होगोन होननानै जुदि बेखौ गावनि बिटिआर सुक्तिया जुदि फार जालाङोबा जोंनो जुदि अनसुंथाइ होआबा बहुद दुखु नांथावना बेबायदि जोंनि न'खरफोरा बे समाव आसाम डिफिट 50-50 बिनायाव मुंख्लं जालांदोंमोन। सोरबा बिधवा जालांदों, सोरहाबा बिफाया थैलांदों, सोरहाबा फिसाला गोमा जादों। बेबायदि बहुद दुखु नांथावना जालांदोंमोन जोंनि न'खरफोरा। बेनिखायनो नोंथांखौ जोङो आर'ज खालामहरदों नोंथाङा जोंनो 5 लाख अनसुंथाइखौ होगोन होनना बुंनायाव होनांगौ होननानै जों आर'ज खालामहरदों नोंथांखौ। आरो जों होबा नोंथाङा जुदि होयोबा जों मोजां मोनगोन। आरो जुदि नोंथाङा बेखिनिखौ स्टेप लायाबा फैगौ 2025आव जिथुबा बिटिआर इलेक्सन फैगोन खिन्थु जोंनि मुंख्लं न'खरनिफ्राय जों मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोङो केन्डिडेट होनाय जागोन। नोंथाङा गाज्रि मोननाङा बेखौ जों अनुरद खालामखादो। जुदि नोंथांमोना जोंनि अनसुंथाइखौ होआबा जों बेबायदि साखाफारा खानानै लाखाबाय आरो जुदि होयोबा जोंबो नोंथांजोंनो थागोन होननानै नोंथांखौ खुलुमनाय जाबाय। धन्यबाद। 17 बोसोरल' हाबदोंमोन आरो बे लेखा फरायनायनिफ्राय शिलंनिफ्राय फैनानै बिबेनाव थाफैबाय थानानै बिदिनो माबानायावनो बियो गावथारजादों। सेंग्रासा उन्दै 17 बोसोरनि बियो बेबायदिनो गोदाव सोराव मुसलपुराव बिदिनो दाउ अमा बायदि गावथारजादों। बियो रावबो थांनो हाया, रावबो नुहैया। गावथारखांनानै आंबो बिदिनो सिगांनि समाव फनफोरबो गैयामोन। बिदिनो 2 मासनि उनावसो खबर मोन्दों आं बेखौ थैबाय होननानै। फिसाखौ गोथैखौबो मोनाखै। बबेयाव बे समाव बिराद दावराव जादोंमोन, गोथैखौबो मोनाखै बेखौ गोदाव सोरावनो। ओमफ्राय बियो 2000 सननि बिदिनो डिसेम्बर 14 थारिख मोनायाव गावथारजादों बियो। न'खरनि जानानैहाय जोङो बेखौनो जोङो मोननो लुबैयो जे थांनाय समावहाय सारा जोंनि बिटिआर सरकारा प्रमद बर' सारा बुंलांदोंमोन जोंनि मोननो गोनांखौ थाबैनो होगोन होननानै, सुफुंनानै होगोन होननानै। दिनैसिमबो जोङो मोननो हायाखै। बिनिखायनो दिनैहाय जोङो बे मेलखौहाय जोङो खुंनो गोनां जानानै फैबाय। मानो होनब्ला जोंनि मोननो गोनांखौ जों दिनैसिमबो मोनाखै। माब्ला मोनगोन आरो जोङो खोनानो मोन्दों ग्रुप वाइसै होगोन होननानैहाय। दिनै बेफोरो मानि थाखाय बेबादि जालांखो? जोंनि मोननो गोनांखौहाय जोंनो होयोमोनब्ला जों मार्चार्स न'खरफोराबो गोजोननाय मोनगौमोन आरो जोङो बिथांखौ जेरैबायदि सापर्ट होबोदोंमोन बेबायदिनो जोङो होलांबाय थागोन होननानै जोङो थिरांथा लादोंमोन। नाथाय दिनैहाय बिथांनि थांखिया दिनैहाय 5 बोसोर जालांनो हमबाय। दिनैसिमबो जोंनि मोननो गोनांखौ बिथाङा दिनैसिमबो जोंनि माबाखौहाय दिनैसिमबो डिक्लेयार होआखै। दा जोङो बेखौनो मिथिनो लुबैयो सारनिफ्राय मोनगोन, माब्ला मोनगोन जोङो बेखौहाय जोङो मिथिनो लुबैयो आरो मोनगोन ना मोना जोङो बेखौबो मिथिनो लुबैयो। मानो होनब्ला बिथाङा दिनै जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव थैनि बेसेनजों दिनै बिथांमोना रायजो खुंबोबाय, सरखार दाबोबाय। दिनैहाय गावसिनिखौल' मानो सानखो, जोंनि थाखाय मानो सानाखै? जोंबो बिमा थायोमोनब्ला जोंबो लेखा फरा गोरों जागौमोन। जोंबो बेबादिनो माबा मोनसे मावनानै जोंबो जोंनि न'खरफोरखौ लुखांलांनो हागौमोन। दिनैहाय जोङो उन्दैयावनो बिमा बिफा थैजानानै बा बिदा फंबाय थैजानानैहाय दिनैहाय जोङो लेंगोरा जानानै दङ। जोंबो बैसोरबादि जोंबो मोजां माबाखौ जोंबो लुबैयो। दिनैहाय जोंखौ मानो नायफिनदिया? दिनैहाय जोंनिथिंजाय मानो माबाखौ माबायासै, नायहरफिनाखिसै? बै समावहाय जोंनि बे प्रमद बर' सारा बानासुर फोथारावहाय जेब्ला मिथिं खुंदोंमोन जोंनि मार्चार्स न'खरफोरखौहाय बियो लेंहरनानैहाय गांसे आर'नाइजों जोंखौ मान बावदोंमोन। बिथांनि बिबुंथि होनायाव जोङो ओरैबायदि गोजोनदोंमोन। दिनै बिथाङा बे बिबुंथिनि बेसेनखौ मानो लाखियाखिसै? दिनै जोङो बेखौनो मिथिनो लुबैयो। दिनैहाय सोरहाबा हौवा गोमाजादों, सोरहाबा बिमा गोमाजादों, सोरहाबा बिब' फंबाय बेबादिनो गोमाजानानै आलाय सिलाय जानानै दङ। बिसोरो थायोमोनब्ला बिसोरनि न'खरफोराबो मोजाङै आवगायलांनो हागौमोन। बिसोरबो गोलाव गिदिर मानसि जागौमोन। बेबादिनो गावसिनि न'खरफोरखौहाय मोजाङै दैदेनलांनो हागौमोन। बिटिआर रायजोनि राजनितिकनि लिडार नोंथांमोना बै खनानि गादियाव जिरायगासिनो सोरनि थाखाय जिरायखो? नोंथांमोना बुं। 1 नम्बराव
जों नोंथांमोनखौ सोंनाय जादों 2 नाम्बाराव बे सेक्रेटारि अफिस बड'लेण्ड बे सेक्रेटारि अफिसा माजों लुनाय माबाया बै जिरायग्राया अफिसा सेक्रेटारि अफिसा आरो लोगोसे नोंथांमोना अनसुंथाइखौ दिनै होगोन गाबोन होगोन दिनै होगोन गाबोन बारे बारे थगायबाय थागोन नामा नोंथांमोनखौ जोङो बारे बारे खावलायनाय जायो नोंथांमोना जाहाथे बै 5 लाख अनसुंथाइखौ थाबैनो जुदि होआबा नोंथांमोननि सायाव जोङो फैबाय थानाय समाव जोङो शिक्षा होगोन लोगोसे गासै रायजो राजाजों लोगो नांनानै जों बै डिसिसनखौ माने लानायनि थाखाय लानाय जाबाय आरो नोंथाङा जिहेतु मानसिफोरखौ गले गले दा थगायनो दा नाजा